सोर मोसानो गोरों आंथ' गोदो बिराद मोसानोबो रोंगौमोन आंना जानजिया जोबोमोन जानजिया देबा आंहा हा दा बिसोरजों आं मोसाफादों गोदो बिराद जानजिबो देबनो गोरोंमोन आं दा बारा मिनिला खोनासं मिनि होनाया मानो आंहा हाथाया आंनानै गैला नुबाय दा बे बर' दिनाव बेदर जानो थारला जादों बियो नुबाय दा हाथायखौ मिनिबा एरै नुजोबो नुबाय ना भिडिअ लानाङा हाथाय नुजानायखौ लानो नाङा बिनानावफ्राल' नुथों बे फंबायफ्राल' नुथों हा आंना हाथाय गैयैखौ नुबाय दा नै आं बेनिखायनो मिनिबा हिनजावफ्रा जेरै सिख्लाफ्रा मिनिब्ला हमथुमबोदो आरो आंखौबो खाथि सानो आङो जै मिनिबाय खुगा हमथुमो आङो मानो हमथुमो हाथाय गैयैखाय बर' दिनाव बेदर आङो मोदोमखौ जानांगौ बेगेंखौ आलफनसा बिमाया आंना हिनजावा मा खालामखो आङो माबाखौ दोनदों दाउ आथिंखौ दोनदों दाउ आथिङाव गोराखाना मोजां अरनाया बेगेंखौ थाल्ला गाबाय बे गानायावबो मा जाखो अन्दागाफोर बे गानायाव बे हाथाय गानायाव आंनि हाथायखौ गादों बायदि मोनबावाखै माबा थौ होदों बहाबा हाथायनो बमा बायदि बेरफुदों उनाव माबा हाथाय लोलो मावबाय मा जाखो हाथायसो गानायखायनो बेरफुदों हाथायाबो बेरफुयो ओमफ्राय हाथायखौ लासैनो बोखाबाय आङो हाथायखौ माबानो बेदर बायदि जाफ्लांदों एसेल' थै गदों दा थाइनैबो गैला हाथाया बेनिफ्राय हाथाय गोदान लाफिनदोंमोन आं हाथाय गोदान लाफिननायाव 6,000 थांदों आं गानबोआखै गाननानै बिदिनो स्पिस होनांगौबा सावना बारा जाया रायलायनांगौ जिसुनबा आलेमोनबा सावनानै जाया खालि खुना गारबोगोन रायलायनायावबो बारा जाया जिसुखौनो मख'नो हाया जिसु शब्दआबो फैया ओंखायनो बे हाथायनि न'खरनि हाथायखौ आं गारबोदों ओंखायनो दा नोंसोरो बिनानावफोरनो हाथाय खोन्थानो दुखु दामोन दे आं बारा मिनिनो हानाय नङा मिनिब्ला नुजाजोबो नालाय सोरबा भिडिअ लाखाबायब्ला नुजागोना ओंखायनो आङो खुगाखौ हमफिननाय जागोन दे मालाबा गेसा बाख्नाय जागोन आंथ' सावना खमायलाखा हाथाय दा आंना हाथाय गानायखायसो सावना खमायला माबामोन हाथायनि गानायनि ना बैनो सावना खम नोंसोर जौखौ लोंना लोङा जौ मोनलोंबाय नोंसोरो मालाबा बे मोनाखै हिनजावफोर लोंखोमाय होनदां हा जौआ अन्जागाफोर जोङो जौ लोंनायफोरनि सोमोन्दै बाइबेलाव गोबां दं नाथाय दिनै बेखौ आं दिनै दा बिजिरथ'वा दा माखासे बाथ्राखौ बुंनानै नोंसोरो जौखौ माजों बानायो बेखौबो मिथिगौ ना जौ बानायनाया जेरै जोंनि बर'नियाव जुमाय आं गोबां जुमाय जायोमोन गोदो आबै आबौ सङोब्ला जुमाय गोखाम जायोमोन आङो जुमायखौ जेब्ला गोबाव दोनो एमाव होनानै बेखौबो जायोमोन आबै आबौजों उन्दैयाव जौ बिदै लोंफायोमोन बेनिफ्राय जेब्ला जोंनाव आदानि हाबायाव सावरि जादों बन सिनदों बन सिननायाव बेनिफ्राय आइया जौ अफ्रिखौ लाबोनानै जौ हायग्रानो अफ्रिनिफ्राय बेदर खाजि रानजोब्बाय बेदर खाजि रानजेननायनि उनावहाय जेब्ला बाहाय मा लाबोदों खादौ लाबोदों जान्था लावथाय अफ्रि बर्थन गासिबो लाजोबदों जान्था लावथायखौ मिथिगौ नोंसोरो जान्थाया औवानि बिगुरजों हेबनाय आरो लावथाया माजों खालामनाय औवा बुरखानि बेखौ थख' दानख'नानै सामस बादि खुस्लि बादि बानायो ओमफ्राय बेखौ हावखाङो लावथाय जान्था लावथाय खादौ जेब्ला बिनिफ्राय
अफ्रिखौ दैजों गलायबाय बर्थनाव बेनिफ्राय बाय ओमफ्राय बेखौ मा होनो बे खादौजों गलायजोबो दानिया बे अफ्रिजों आरो बिदि दैजों गलायनानै गुफुर जाबाय दाना बे अफ्रिनो बोरै लोंनो बिनि गेजेराव जानथाखौ दोनो औवाजों बानायनायखौ बेनिफ्राय बेखौ बोरैहायनो गोदोनि समाव औवा बुरखाजों बानायनाय बे खुस्लि बादिया बाहाय गुदुं दङ बेखौ बाहोयो बाहाय हाबनानै खावखांनानै बै मोनसे दोआव दोनो बाहाय जेब्ला बे खावखाङो बुर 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 जायोना जाया बे जौआव बुर बुर होना होना आं नोंसोर मिस्टेकखौ खोन्थाबाय दा ना खोनायाखै सोर सोर खोनामोन दे आखाइ दिखानाय बे बुर बुर होनायखौ मोजां सोर सोर खोनायाखै आखाइ दिखानाय दे जिउआ गावनो बुर बुर होना होना बे जेब्ला बेखौ जेब्ला बुर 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 फिलाप जानाय लोगो लोगो बुर बक जाहैबाय जेबो जौखौ लोंनायनि उनावहाय जेब्ला जोंनि जिउआ जेब्ला जोंना उदैयाव हाबो जेसेनाबायदि जेरै जोङो पास्टराव लिरनाय दं आयौ जायफ्रा जौ लोंनायाव बे दिहोनाव बियो आद्रि जाखाबायनो जौ लोङोब्ला जों बे दिहोनाव जायो गावखौनो गेदेर खालामो रावखौबो जोङो अनदायगाफोर जोङो उन्दै जानो बायो जौ गोजौ आरो जौआ गावनो बुंदों बे फिलाप जानायाव बुर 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 बुरबक लास्टआव बुरबक जायो जौ लोंग्रा मानसिया बुरबकजों समान गियान गैयैजों समान नोंसोरनि गेजेरावबो सोरबा जौ लोंग्राफोरबो थानो हागौ नाथाय नोंसोरखौ बुरबक होनाखै जिउआनो बुरबक नोंसोर नङा लोंग्राया नङा लोंग्राफ्रा मोजांसो बै जौआसो बुरबक नोंसोरनि दाय नङा लोंग्राफोरनि दाय नङा दे बै जौनिसो दाय ओंखायनो जिउआ हाबनाय लोगो लोगो मोजां मानसियाबो बुरबकनि समान अगियाननि समान साननो रोङिनि समान बेखौ बियो फोरोंहैयो आरो बे दैदेनो जौआसो दैदेनो गाज्रि बेखायनो जोङो अनजागाफोर जौ लोंग्रा मानसिया बुरबकनि समान गियान गैयैनि समान साननो रोङैनि समान आरो मान सन्मान गासैबो खोमाजोबो नाथाय जोङो गोथार बाइबेला जोंखौ जौ लोंनायनिफ्राय गोजानाव थानो थिनदों आंनाव माखासे जौ लोंग्रा आरो ड्राग्स जाग्रा फैदोंमोन सेंग्राखौ लाना फैदों बियो बिमाया लाना फैदों जौ लोंनायाव बेखौ नागारबाय नाथाय बे ड्राग्स जाबाय ड्राग्सबो गैला ड्राग्सबो बियो मोनासै बेनिखायनो बिनि बिमाया लाना फैबाय बेनाव आं जेब्ला काउन्सिलिं लायो अब्ला बे होनदों आंकोल ड्राग्स मोनजायैयाव आं फाग्ला बायदि जायो बिजि सुनानै लायो बथल फिसा दङ 15,000 20,000 25,000 बियो सप्तायाव खनसेल' थाङो सप्तायाव 20-25,000 गारो बेखौ मोनजायाब्ला फाग्ला बायदि जालाबायो बेनिखायनो बियो मोनजायै समाव सानसेखालि जिबौ फिथिखमा बारसिनो बे जिबौ फिथिखमखौ जिबौखौ जेब्ला बियो मोननाय लोगो लोगो जिबौखौ सालायाव सौहोदों जिबौआ थैदों मानसिया थैबावाखै जायहा ड्राग्स जायो जिबौआबो थैबावो बिनि मोदोम बेगेमा गासैबो बे निसा ड्राग्सआ हाबजोब्बाय ड्राग्स जाग्रा मानसिनि मोदोमखौ सेवख्लनानै गारगोन मोदोमा गारजागोन नाथाय बिनि बेगेमा गासैबो मेसिनाव सोनानै ड्राग्स जागोन जानो हागौ सासे मानसिनि मोदोमखौ सेवख्लनायखौ गारनानै बिनि बेगेंखौ ड्राग्स खालामो 100 कोटि गाहाम मोनो ड्राग्स जाग्रानि बेगेंआ ड्राग्स जायो आरो जौ लोंग्रा मानसिना बिनि मोदोमाबो गासैबो ओंखायनो जौ लोंग्रा मानसिया आखाइ आथिं मावो बेबायदिखौ मानसिखौ मोजां खालामनोब्ला नोंसोर मा खालामनांगोन जौ गारनो हायै मानसिया साननैसो सानथामसो मोननाङाबा बिदि जायो बेखौ माबोरै बासायनो ओंखाम बायदि गेफे दौनांगौ सप्ता खेबसेसो बियो जौ मोनलोङाखै आखाइ आथिं मावबायब्ला बेखौ गारहोनोब्ला ओंखाम बायदि नोंनि आइ आफाया सोरबा जुदि गामिफ्राव बिदि जौ लोंनानै जौ मोनलोङै फाग्ला फाग्लि जादों अब्ला बेखौ ओंखाम बायदि दौबाय था सप्ता खेबसेसोनि उनाव बे ओंखामखौ
माइदि लोंनानै जौखौबो गारनो हागोन जोंनि गामिफ्राव जौ लोंनायफोर दंना गैया आफामोना आदामोना जौ लोंग्राफोर दंना गैया नोंसोर बिसोरखौ जौ लोंग्राफोरखौ अब्ला बेबायदि खालामोब्ला ओंखाम बायदि दं उनाव बे ओंखाम बायदि जायै जायै जेब्ला बिनि आखाइ आथिं गोख्रों जालांगोन आखाइ आथिङाबो थोर थोर मावो जौ मोनाङाब्ला बिनाबो रोदा रोदा हाबनायाव अब्ला बेबायदि मानसिखौ ओंखाम बायदि दौनानै गोख्रों लाबो